English? दे Guess the words wrong. आरोबाव दे Yes. Enter Schwarzenegger. Guli. गुलि Guli. दे आरोबाव रायलाय Beso horduna. Mà nâng ai biết tụi lúc sáng nữa rồi. Marion. Thằng ấy दे दे रायलाय इंग्लिश रायलायबाव दे đi thằng nó được. Na na. बैसागु मोसानायाव बस्ता गैला ओंखाम मोनजायाखै कक्राक टक्राक जालायलांबाय अब्ला मोजां मोसा फुदलादला पटक साफायदा हनै पटक साफायदा जायगाया बिराद मोजां खस्थ' मोनबायना मोसानानै उपाय गैया ओंखाम रानजा ना ओंखाम रानबाय साननै जाबाय साननै मोनजायाखैना मोनजाया होआना सल' खरै खरै गारामा सारमा रानफ्लेलांजोबबाय उपाय गैया उपाय न' सोलिनांगोन सोलिनांगौ ना बैसागु बोथोर बोसोराव खनसेल' फैयोना रंजानाया खनसेल' रंजाखाना लाखानांगौ बेबायदि समखौ मोनबाय थाया जिउआव ना दे नोंथांमोना हरै नायलांबाय थादो ओइ निदा लुबाय थानाय फाखानि ओइ ब्लगार माखा उइनि नै बिथाङाबो ब्लगार बिथाङाबो चेनेल दं ना इउटुब मा नाम नों चेनेल आंना आंनि चेनेल गैथ'आ गैथ'आ दे खुलिहांदों दा दसे उनाव देखायलांबावगोन र' दोनथ'नाय जासिगोन बेखिनियावनो नोंथांनि चेनेल आंखौ बुंनो हागोन नामा नोंथांनि चेनेल आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय सुदिम बर' नै बिथाङा थांनानै साबस्क्राइब खालामनायबानो जाबाय अननानै ना एसे बेटारि गावसिला ना हरदो बियार गार्डआव नांगौ 10K जाबाथाय माने मनिटाइज खालामनोबा बियार गार्डआव नांगौ भुटानाव गाइस 1K जाबाथाय आं आरो बियार गार्ड दंमोन आरो थाब थाबनो खालामना मनिटाइज खालामनोबा जोङो भुटानाव थांनो बियार गार्डआव नांगौ खोथा दं रायपाराबारि नामा थाब थाब माबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो 50K थांबाथाय अमा मानै होगोन आं गाइस अमा मानै 50K बानो नायबा होनखानाय जाबाय डाइरेक्टलि मिनि होनबाय थाबानो जागोन